সভাপতি আরো আমার কমিটির অধীনস্থ আজি আমার কারণে আমি দলীয়ভাবে বিধানসভা সম্মতি गोसोनि साननायखौ फोरमायनायनि सिगां गिबियावनो जोंनि दोलोनि जे आफादगिरि मानव गेदेर बिथां बयजोंबो मोजां मोनजाग्रा हाग्रामा महिलारि सारखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो बे समाव केन्डिडेट हिसाबै दोलोनिफ्राय थिसनजानायाव आं गावखौनो गोजोननाय मोननायजों लोगोसे बिपिएफ राजनितिक दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै थांनाय समफ्राव जों जेरै खामानि मावबोदों थिग बे रोखोमै निश्चय फैगोन समफ्रावबो आंखौ जिहेतु सुजुग होबाय जोंनो रायजो राजानि सासे दैदेनगिरि हिसाबै बा जनपति हिसाबै जानो थाखाय जे सुजुग होदों बे सुजुगाव निश्चय रायजो राजाफ्रा जेरै लुबैदों बे रोखोमै आं देरहासार जानो हागोन आरो देरहासार जानो हानायनिफ्राय रायजो राजानि हकैनो खामानि मावनो आं सुजुग मोनसिगोन बेखौ आंहा मोनसे गोजोननाय दं। कन्टेस्टखौ मा रोखोम जाहैगोन दा बेखौ आङो माने जेबो गिदिर बाथ्रा होननानै सानाखै खारन बेवहाय जुदि दिनै जोंना बिपिएफ आरो बिजेपिजों मोनसे मोजां सोमोन्दो बा बुजा बुजियाव फैनाय बाथ्राखौ जोंना दोलोनि आफादगिरिया जेरै जोंखौ दिनैहाय सेन्ट्रेल माने CWC मिटिङाव जेरै फोसावदों बा फोरमायदों थिग बे रोखोमै जों मिथिनो मोनबोनायनि उनाव जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु थांनाय समावहाय गसाइगावआवहाय जोङो 4-3 बिपिएफआ देरहानो हादों दा देरहानो हानाया नंखाय बाथ्रा नङा बेवहाय जोंनि बिपिएफ दोलोनि जेनाखि नीति आदर्श बेखौ लानानै जोंनि जे खामानि मावबोनाय बे खामानि मावनायनि सायावहाय फोथायनाय दं हिसाबैनो जों देरहाबोनो हादों गतिके दिनैनि थारिखआव इउपिपिएल आरो बिजेपि बिपिएफ आरो बिजेपि मित्रतानि गेजेराव माबा मोनसे प्रश्न फैयोब्ला बे प्रश्नखौ उत्तर होनांनाय नङा होननानै आं सानो खारन जोंना बेवहाय माने जों ओरैनोबाबो देरहाबोबाय थाखादों थांनाय बारावबो जों देरहादों बिजेपि आरो बिपिएफजों थासेयावबो जों देरहादों दिनैहाय जुदि बिजेपि आरो बिपिएफजों ज' जानानै इउपिपिएलआ गावसोर हारसिङै होयोब्लाबो जोंहा बेवहाय गिनांगौ बा बेवहाय जेबो माबा मोनसे माने बेखौहाय प्रतिद्वन्दिता जागोन रोखोमनि आं नुहुरा जों ओरैनो आरामैनो देरहागोन। बेवहाय गाबागाव दोलोहा बा गाबागाव माने प्रार्थीफ्रा मोनसे आलादा आलादा साननाय बा फोथायनाय थायो दा बेवहाय जों बुंनो हायो थांनाय बाराव जोङो गासै भट गोलैनायनि उनावहाय 70,000नि बारा भट मोनदों 70,000आव जोंना माखासे थांगोन खिन्थु 70,000आव आरो जगबो जाफैगोन दा बेखौ जेनेबा जे जोंना माखासे हिन्दु भट दं बिजेपि भट दं जे भटआ आगोलाव इउपिपिएलजों थांदोंमोन बे निश्चय जोंनाव फैगोन अब्ला हयथ' जोङो बेखौ दाजाबजोबनानै हयथ' 85,000 80-85,000नि जों खम मोननाय नङा खारन माखासे बे नंखाय खोथा नङा माखासे मुस्लिम भटआ हयथ' दिनैहाय गणतान्त्रिक अधिकार दं रायजोनि मोनसे सासे नागरिक हिसाबै बयबो हयथ' सायख'स्थ' खालामगोन गावबागाव भट होनाय गोसो दं सोरबा दलाबो जोंखौहाय माने आकृष्ट खालामगोन बा रायजो राजाखौ आकृष्ट खालामगोन बे हिसाबै हयथ' एसे इउपिपिएलनाव थांगोन एसे हयथ' कंग्रेसनाव थांगोन एसे हयथ' सोरबा इन्डिपेन्डेन्टआव थांगोन बे हिसाबै गासैखौबो थलायनानै नायोबा दिनैनि थारिखआव आं बिपिएफ दोलोनि जानानै दाबि खालामनो सानो जोङो 85,000नि खम मोननाय नङा 85,000सोखौ मोनो कंग्रेसनि जे बिजाथि बहाय गसंगोन बे जोंनि थाखाय जेबो हेंथा फैनाय नङा खारन बेवहाय कंग्रेस होनोब्ला सोर दं सोर गैया जों आगोलनिफ्राय नुबोनाय बा कंग्रेसनि जे बहाय बिथि गैया बेखौ नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ गतिके बे जोंनि थाखाय खर' सानांगौ जेबो बाथ्रा नङा
नोंथाङा जखन सोंबायब्ला नोंथांमोननि प्रसार माध्यमनि गेजेरजों गोदोनिहाय बे सुजुगाव आं रायजो राजानि जि मोनसे खावलायनाय फोरमायनो नाजागोन जे जों थांनाय समफ्राव जे रोखोमनि खामानि मावबोदों बे खामानि मावबोनायनि सायावनो फोथायनायखौ दोननानै जोंखौ जुदि खेबब्रै माने थैनानै थांनाय माजिनसारखौ जुदि देरहाहोनो हादोंमोनब्ला दा बे फोथायनायखौ लानानैनो जोंनि नैबे जाय ओनसोलाव गुबुन गुबुन जाथि धोरोमनि मानसि माने थामोनथाय बे जायगायाव जोंनि गेजेराव सामाजिक भाबै आर्थिक भाबै बा जातीय माखासे समस्याफोरनि गेजेरावब्लाबो जों जाहाथे मोनसे गोरोबलायनाय गोजोनलायनाय परिबेसखौ लाबोनो हायो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय बा बे खामानिनि बागैनो जोंनि बे ओनसोलावहाय जे मोनसे मावफुंनांगौ दायथ'खौ आं सानो बे हिसाबै निस्सय आं मावहैगोन खारन बेवहाय दस्रा दस्रि बियाबनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव अन्तत 28 नम्बर समस्तियाव माने जाति जनगोष्ठी हिसाबै गोबांथार सुबुंफोर दं बयहाबो जातीय समस्याफोर दं दा बिनि गेजेरावबो जोङो थांनाय समफ्राव मोनसे गोजोन परिबेसखौ लाखिबोनो हादों दा बे हिसाबै आंहा फोथायनाय दं जों बे हिसाबै मावलाङोब्ला निस्सय रायजो राजाया जोंनि सायावहाय खुसि जागोन